दिनै 30 जुन 2020 मंगलबार फैदो दिनैनि माखासे हेडलाइन निउज ब्रेकिं निउज आरो इम्पर्टेन्ट निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय भारतआ चाइनानि एप्सफोरखौ बन्द खालामनायलाय चाइनायाबो भारत हादरनि वेबसाइटफोरखौ बन्द खालामनाय जाबाय। लोगोसे टिकटक एपखौ गुगल प्ले स्ट'राव फैफिननोबो हागौ होननानै मिथिनाय जादों। नायबिजिरनाय आरो सावरायलायनाया सोलिगासिनो दङ। मा जायो नायनोसै। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय बिमला बसुमतारीखौ खास्रि बिस्रियै जिउ फोजोबस्रांनायनि दायनिगिरिफोरखौ फासि होनो गोख्रों दाबि खालामदों। जोबोर मोजां, फासियाथ' जाखाथारनांगौ, मानोना बिसोर मालाय थैनो गोसो गैयैखौ बुथारदों। जेरैबायदि बिमला बसुमतारीखौ गोरनायाव हानानै बुथारदों, थिग बेबायदिनो बिसोरबो फासिनि साजा मोननांगौ। अब्लासो बिथां बिमला बसुमतारीनि जिउमाया सोरगोआव जायगा मोनगोन। लोगोसे क'क्राझाराव लाभलि हटेलाव चावमिन जानानै थैनायनि बागैबो पुलिसफोरा थाबैनो एक्सन लानांगौ। आं बेखौनो मिजिंथियो, जायबा दायनिगिरि बिसोर थाबैनो हमजानांगौ। दानिया फैदो हेडलाइन निउजफोराव। भारत हादरा जेन्डार लाइकिफोर बायदिनो गोबां एप्सफोरखौ बानायनो थांगासिनो दङ। थाबैनो जोंनि बे भारत हादरावबो जेन्डार लाइकि एप्सफोर बायदिनो नुनो मोनसिगोन। लोगोसे अनलाइन पेमेन्ट ट्रेन्सफार खालामग्राफोरनि थाखाय मोनसे खौरां। मबाइलजों खालामनो हागौ नोंथांनि एकाउन्टखौ लाथिख'। औ नंगौ नोंथांमोना जुदि अनलाइन पेमेन्ट ट्रेन्सफार खालामलायोब्ला नोंथांमोना एसे साबधान जा। बे मासाव गोबां हेकार्सफोर ओंखारदों, खालामनो हागौ नोंथांनि एकाउन्टखौ जिर'। दा बेनिखायनो नोंथांमोना रावनोबो गावनि OTP पार्सनेल इनफरमेसनफोरखौ शेयार दा खालाम। नोंथांमोन, बेबायदिनो आरोबाव गोबां खौरां दंबावोमोन, नाथाय समनि आंखाल, गाबोनफोर फोरमायसिगोन। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै गालां। अब्लासो आंनि गोदान भिडिअफोरा नोंथांमोननिसिम थाबैनो नटिफिकेसनाव सहैगोन। बाय बाय।